3, 2, 1. 맞아그 가든 말은 खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो मोनसे बर' हारिबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै मोनसे जायगायाव दंफैयो जोंनि नोलोबारि फुटबल प्लेग्राउन्डआव बेहाय माने मैयानिफ्राय मोनसे खेल सोलिगासिनो खेल महारन हयथ' जेरावबो जादों आरोना ओमफ्राय जोंनियावबो जादों थिग बिदिनो ओमफ्राय खेलनि आइटेमा देग्लाय एसे बारायना होदों थिग ओमफ्राय बारायनायखाय माने माखासे खेलखौ मैया फोजोबनो हायाखै ओमफ्राय आंबो मैया एटेन्ड जानो हायाखै आरोना माखासे किसुमान खामानिनि थाखाय ओमफ्राय दिनै एटेन्ड जाफैदों दिनै माने रड साइक्लिं दं आरोना बे रड साइक्लिंखौ दिनै लादों मैया होजोबनो हायाखै नालाय ओमफ्राय माखासे गथ'फोरखौ स्कुलनिफ्राय लेंबोनानै नैबेवहाय दा थाहोजोब्बाय आरोना ओमफ्राय दिनै बे रड साइक्लिंआ देग्लाय फार्स्ट टाइम जागोन बे मा स्टाइलाव जागोन देग्लाय माबायदि बानायगोन बेखौ नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायलांसै आरोना बेखौ नोंथांमोननो बे फिसा मोनसे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना बेखौनो नोंथांमोननो देखायनानै लाबोनाय जाबाय नायलांबाय सेंग्राफोर मा क्लासनि क्लास 9 गासिबो क्लास 9 नामा आच्छा बड' आच्छा एसामिसनिफ्राय राव फैयाखै नामा सोब बड' गोजा थ' गथ'फोरखौ खनसे देखायजोब्बाय आरोना गथ'फ्रा गासिबो बर'आनो गोजा बेलेग जे रावबो कास्टनि मानसि गैया आरोना गासिबो बर'आनो गोजा बेयाव जोंनि मेजरिटि होनब्ला जोंना बर'आनो नालाय थ' बर'फ्रानो बाहागो लादों क्लास 9नि गोजानो आरोना खनसे देखायबानो जों नैबे बेखिनियाल' बाहागो लाबाय आरोना माखासे फैयाखिसै दा अफिसियेलि बिथांमोनखौबो नायदो खेला नै बिसोरनो दैदेनदों बिथांमोनानो स्टार्टिं पॉइंटखौ फिल्डनिफ्राय लायालासे लामानिफ्राय लानो नागिरबाय आरोना नङाबा फिल्डआव माने जोंना बेयाव थांनो बारा सुबिदा गैया नालाय बेयाव नैबे फिल्डनिफ्राय लामायाव गाखोनाय लामाया मोजां सुबिदा गैया आरोना बेनिखायनो जों लानानै फिल्डनिफ्राय लामानिफ्राय स्टार्टिं पॉइन्टखौ लानो नागिरबाय आरोना बेखौ गासिबो नै फैखांबाय गथ'फ्रानो थ' स्टार्टिं पॉइन्टखौ जों बे फिल्डनि सेरनिफ्राय लायालासिनो नैबे सेन्टारनिफ्राय लाबाय आरोना स्टार्टिंआ नैबेयाव मोजां जागोन नालाय बेयावसो जायगाया गुवार नालाय मानो होनबा एकदम मोजां प्रपार जायगा दं आरोना बेयाव थ' बेनिखायनो माने स्टार्टिं पॉइन्टखौ बिनिफ्राय लाबाय थ' माबाखिनिया बेखिनि आरोना गासिबो बादायारि बिथांमोना बेखिनियानो थ' आं लामायाव देखायलांबाय जाना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जेबो नङा बिदिनो जागोन मेंखागोन दा मेंखागोन अट'मेटिक बैखौ मोनसे ला बैखौ सिद्लायग्रा राइट साइड खालामो जागासिनो बिथांमोना नै बिसोरबो माने एकदम रेडि जाजोब्बाय नै स्टार्ट जाबाय
आया बिसोरनि साइकेल गाखोआखै दाबो मा जाखो मा जाखो खादो होनबा नोङो साइकेला प्रब्लेम जाबाय ना बिदिनो गालांजोबखायोलै बोलो सेंग्रा जोबोद गोसा सालायनो ओरै साइकेला माने बाइकआ हाख्लाबलायसै ओरैबायदि खस्थ' लानो मोजां नालाय बोलो फाङासिया साइड करिदो ओइ र' অলপ লাগে না না nang leli coba gijing ada gijing बेनिफ्राय टार्निंखौ बिनिफ्राय लादों आरो ना फैबाय नैबे फार्स्टआ नैबेनो लगे टार्निं नैबे बाबा नैबेसिमाव हाफ पइन्टखौ माने सोलाय थुरु इनि सिगां थांलाय सेकेन्ड
시동 지르나 봐라. 세컨드. 마카세फ्रा फैगोन ना फैदिया नुहुरदिया माथो नै थार्डआ फैगोन नामाथाय एसे थार्डखौ नेनोसै थार्ड थानिं लादो थाबदो हे हजों लोंहैदो दा मा लोंबावनो दै लोंलायनांगौबा नों दा मोननायसो नङा प्राइसखौ फैगासिनो नेबाय था नै टार्निं गिदिंबाय फार्स्ट सेकेन्डआवनो टार्निं लाबाय आरोना ओमफ्राय माखासेया माने दाबो सफैयाखैनो नै माखासे दानि सानै साथाम गथ'आ थांदोंमोन ओमफ्राय माखासेया फैयाखैनो सफैयाखै दासिम नै दासो बिस्रा बोलो लास्ट नामा आरो बियो दासो बिस्रा आयु सिगाङावबो हाला नै बोलो अबेबा थांनाय बायदि सलायदों बेखौनो थ' फार्स्ट जाय गथ'आ माने फार्स्ट हादों बेखौ मोनफैबाय आरो नै बेनो दहायनिफ्राय स्टार्ट सलायजेननायनिफ्राय फार्स्टआव हादों बियो ओमफ्राय दहाय 3 पइन्टआव जाय मोनहैग्रोदों बेनो गथ'आनो नै दा मोनफैबाय आरो ना आं दानि लामा गेजेराव देखायदोंमोन नैबेनो आरो ना गथ'आ बरिया बरिया नैबे गथ'आनो फार्स्ट जाबाय आरो ना Second. Third. Mana? Second third. Ma class up? Class 9. Magamini. Kolbari. Kolbari. First member na Kumbaya. Second. Dia boleh dia. Angko kondade. Tengok sebentar. Ma class ni? Kelas 10. Magami. Non terima nipu. It's second member na. Very first third. Logo Masari. Magami ni. Regular. Ma class up? 10. Class 10 now. Nengna class 9 mana ma? Oh, class 10 nengna? 9, 10. Class 9 juga hasni. दिनैनि रोड साइक्लिं जितुनिखि कम्पिटिसन बियो प्राय जोबनाय बायदियानो जाबाय माखासे मोनफैयो आरो नै बिथिं लास्ट दंबावो बिसोर मोनफैनो देरिनांसिगोन एसे ओमफ्राय जायबा देरहादोंमोन नैबे साथामानो आरोना नैबे राइट साइडथिं लेफ्ट साइडथिं नुनाय साथामानो ओमफ्राय बेयाव माखासे अफिसियेलफोर दंफैयो जोंहा नार्सफोर दंफैखायसै जेबो घटना जायासै आरोना दोलानाय जेबो गोग्लैला जेबो जायाखिसै थ' बेनिखायनो एसे मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय आरो दिनैनि प्रग्रामा
तो लोगोफोर दिनैनि रड साइक्लिंनि जितुनिकि भिडिअ ससियेल भिडिअ बेखौ आं नोंथांमोननो बेखिनिखौ देखायबाय आरोना ओमफ्राय देखायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि जोंनि बे भिडिअखौ जाय नायदोंमोन एसे लाइक खालामदो कमेन्ट खालामदो मानो होनबा नैबे खेला माने जोंनि जायगायाव माने फार्स्ट टाइम बेबायदि जादों आरोना बेनि सिगां जाफेराखैमोन तो बेनिखायनो खेलखौ माबायदि मोनखो एसे जाय नायदोंमोन एसे कमेन्ट खालामनानै लाइक खालामदो आरो हाजासे शेयार खालामना होदो आरोना तो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जानोसै आरोना